Guys, welcome to my YouTube channel. दायो दिनै जि पार्सेल फैदोंमोन बेखौ लागायनो स्टार्ट खालामनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो माबोरै लागायो आरो दानिया जोंहा या माबा लानानै फैदोंमोन जोंहानि दानिया जोंहा दाना खिथिबाय थादो रुमा माबा जाना दोङो दानिया खिथिबाय स्टार्ट खालामनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो माबोरै लागायो आरो ना आंबो लागाया बिसोर लागायगोन हिन्जावा नाय से लगाता है ऐसा माने नैयाव आथा थायो आरो ना आथाजोंनो लागायनो हायो आरो नै बे गाजोला आथा थानाय आरो वाल हुक नो गाजोलसो होनफ्लांदों आङो वाल हुक baik lagi ba wala kharap jaya na bisa nama biyo saya nunggu by sense sudah gaya ba apa खालामनोसै ना माबा मोनसे खालामगोन ने wow बहुत मुश्किल इदि थायो आरो ना बुस्थुआ बोखाना होनांगौ आरो ओमफ्राय बेखौ बोखानानै बिराद खारा खिन्थु आथाया वालाव लागायनांगौ मोनथाम होनसैब्रा सेफ्टि जागोन ना होमबा ओइ समान जायासै आरो हाय जायो दे हरजाया ओमफ्राय बेयाव लोगोफोर बिदिनो लागायबाय नै मोनथाम मा होनगोन बेखौ मा बुङोमोन हुकजों लागायबाय आरो ग्रीन प्लान्टखौ बेयाव दोनसिगोन आरो छोटा छोटा रख के देखते कौन सा वाला शूट करेगा देखते हैं ये दोनों इधर रखते हैं भाई यो माबा उल ये फाइनल राउन्ड जाबाय नै बिदि प्लान मोनसे दोनबाय आरो ना वाव थ' माबोरै नांगौ बेयो हिन्जावनिसो आइडिया दै कमेन्ट खालाम बयबो मोजां नङादो एक्चुअली एसे गोजौ जानांगौमोन आं आपसे जागोन जेबो नङा सोरखौमबार एसे ओभारनि नोंखौ फिल्मावसो नुदों ओइ माबा दे खोनारना होलाय लोगोफोर रुमाव बुस्थु लागायबाय थानायावनो आलासि फैनो हाबाय माने खाथियाव सारद' जादों बिसोरनि मा होनो खैजोन गामिनि मानसिफोर हाबफैदों आरो ओमफ्राय मिथुजों आंजों दा माबा लायनो थांनांगौ टाउनाव फलंग्रा लायनो थांनांगौ आरो मेसिना होमबासो माने जासिगोन आरो माखासे खामानिफ्रा पेन्डिं थाबाय दा 5टायावसो मोनगोन ना मिथु दे साहा लोंसै जाहा फुदुंदो आं नोंनो सामफ्राम फुदुंबाय थायो आंनो खनसे फुदुंनो हाया बाबू भाई ऐसा डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पड़ेगा बेना सामफ्राम साहा फुदुंबाय थायो आंनो कापसेखौ फुदुंना होनो हायाब्ला बुरजा ना दे फुदुंदो ओ भाई मारो मुझे मारो टाउनाव चल एदिन थांगोन आं बा लोंगोन थौ दे होमबालाय आं टाउनाव थांबा जिमो दसे थाना बे माबाखौ लाबोफाखानोसै मानो दानो थांनो दसे थाबावनानै नामा नों मादों लोंगोन नोंलाय माजों मा दङ मेरि बिस्कुट दङलै मेरि बिस्कुट दङ मानो गावलायखो दिदो आंनि सुन्दुरि बारा सुन्दुरि महरखौ देखायजाया नोजोर नांगोन बारो बैला गावदाङैनो बारखायो सना खैना गोदान नायनो फैनाय गासैबो मा गामिनिमोनलै माबानि उलुबारिनि बेनिफ्राय बे बरलाघाटनि ओमफ्राय निर्मालिया खाग्राबारि ने हा अ बुद्रा दे बायसै नि अ बाय बाजै दे हेलो गाइस गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल ओमफ्राय मैया मोनसे नोंथांमोनखौ पार्सेल लाबोनानै
हुकजों लागायना देखायदोंमोन बेनो जाहैबाय नोंथांमोन देखायनो र' नैबे बेसादखौ नैखौ लागायदोंमोन नालाय थ' बेयाव मोनसे हुक इउज खालामदोंमोन आरो गाजोल इउज खालामोमोन हुक इउज खालामदोंमोन थ' बे हुकानो जाहैबाय र' आं नोंथांमोनखौ हुकखौ देखायनि आरो ना बे हुकानो एसे प्रब्लेम होबाय आरो ना मैया लागायदोंमोन ना थ' दिनै फुङाव गना थाबाय बुस्थुआ माने थ' बेखायनो नोंथांमोन देखायनि बे हुकखौ जोङो आङो अर्डार खालामदोंमोन या मोनसे पेकेटसे मोनखायो आरो ना बेबोथ' मिनिमाम खैथासो थायो 20तासो थागोन आरो बे हुकआ थ' नैबे हुकआ बे हुकआ आथा दङ आरो ना नैखौ बोखाबानो आथा मोनो आथाजों सिथाबनो हायो थ' बे सिथाबनाया बारा थिग नङा आरो ना बे मोनसे प्लानखौबो लाखिनो हाया ओरैबायदि दुरबल आरो बे आथाया थ' बेखौ आङो वालाव सिथाबनानै मैया नोंथांमोनखौ देखायखादोंमोन नालाय दा दिनै फुङावसो एगेन नुफैबाय गना थाबाय जिहेतु मोनसे प्लान बे फिसा प्लानखौनो लाखिनो हाया बे हुकआ थ' बेखायनो बे हुकजों जेबो बिदि लाखिनो हानाय केपासिटिया गैया आरो ना दिनैनि प्लानानो गनानै नियाव सिथाबफैबाय बे मोनसे फिसा प्लानखौनो मिनिमाम 100 ग्रामबो नङा बेखौनो लाखिनो हायासै थ' नोंथांमोनखौ बेखौनो आं बुंनो सानो जे बे हुकजों माबाफोर लागायनो गोसो जानानै अनलाइन खालामनानै लस खालामनाङा एकदम मोनसे गारिनि साबिबो लाखिनो हानाय केपासिटि बे हुकआ गैया आरो थ' बेखायनो मोजां जाया बे हुकआबो मोजां नंखाया बेनो आंनि बुंनाया ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायनि आं मा जाना दङ बे वालाव कालाराबो थारमाने सिथाबबा फैफायो थारमाने थ' बेखौ आं देखायनि नोंथांमोनखौ नायना लां थ' गास फाइनेलि बेनोमोन मैयानि लागायनाया निया गनानै बिसिनायावसो थाबैबाय आरो ना बे मोनसे फिसा प्लानखौनो लाखिनो हाया निया बे मोननै प्लान दोन्दोंमोन फिसा प्लानखौनो लाखिनो हाया आरो हुकआ जाबाय बेनो निया 20तासो दङ आरो मोनसे बान्दोलाव ओमफ्राय मैया प्लानफोरखौ लाबोनानैयाव गैया जायासै ओमफ्राय सुफुंलाखौ दा लाबोनानै होनांगोन ओइया बिदि जाना थाबाय निया बे थाङा आरो कालारजोंनो सिथाबना थाबाय बिदि जाबाय आरो बुस्थुआ थ' बेखायनो गाइस नेक्स्ट ब्लगाव बे प्लान लागायनायखौ आङो लाबोगोन बे हुकजों काम जाया बेफोर प्लान लागायनायखौ आं सब लाबोगोन बेखौ माबोरै लागायबाय बेखौ नेक्स्ट ब्लगावसो देखायगोन आरो ना ओमफ्राय बे प्लानाबो निया बेयावबो दंखायो बेफोर प्लान माने काट दङ काट फिसा बिदि वालाव लागायगोन बेफोरखौ नेक्स्ट ब्लगाव देखायगोन नोंथांमोना नायनो रेडि जाना था थेंक इउ बयनिसिमबो ओमफ्राय मर्निंनि नै अखा हाबायनो दिनै सानथामानो जाबाय अखायानो गायाखै अखानिया जोमैल' अखा ओमफ्राय दायो साहा लोंनोसै मा बानायबाय थादों हिन्जावसो मिथिसिगोन आरो मर्निंनि अखायानो गैया ओंखायनो बे हुकजों खुनु भरसा गैया बेखायनो बेखौ दोनबाय ओमफ्राय बेयाव दा गाजोल लागायगोन गाजोल फिसा लाबोदों थ' बे गाजोल फिसाजों लागायनानै बेखौ दोननो ट्राइ खालामगोन नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनखौ देखायगोन आङो माबोरै लागायदों मा गाजोलजों लागायदों थ' दिनैनि ब्लगा एसेनोसै थेंक इउ स' माच बिदिनो सापर्ट खालामबाय था बयबो थ' बिदिनो नायलांबाय थादो सापर्ट खालामबाय था आंखौ अनलांबाय था 28K जालांबाय थ' बिनि थाखाय गासै आंनि भिउअर्स नोंथांमोन साबसक्राइब नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय आंनिफ्राय ओमफ्राय बिदिनो आंखौ लासै नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबा आंनि 50खौबो जालांगोन थ' थाबैनो 50 खालामनो ट्राइ खालाम थ' आंनिफ्राय रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम जाहाथे जाय बिथांमोना दाबो साबसक्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे गावबा गाव साबसक्राइब खालामना लायो जाहाथे आंनि भिडिअखौ आं आपल'ड होनाय लोगो लोगोनो नटिफिकेसन मोनो आरोना बेखायनो साबसक्राइब खालामनाय जायो थ' थेंक इउ स' माच बिदिनो सापर्ट खालामनानै आंखौ मोजां कमेन्ट मोनबाय थागोन होनना आसा खालामबाय थ' दिनैनि गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय दिनैनि दिना गासैनिबो मोजाङै थांथों होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामबाय थेंक इउ स' माच बाय